सिबिनानै गोसोखौ फोजोनगोन। आगै हामफे नोंलाय आंजों मानो हुफ्ले हुफ्ले आगै हामफे नोंलाय मानो आंजों हुफ्ले हुफ्ले आखु जाबायलै रमनि ओजों फैनायसाय थांगौ र' फिसा मासुमखौ दान्दिसे लेंहरनायसाय। मासुमाय ओजों फैथ'नायसाय। थांगौ आयै। मामोन आबा? मासुमाय आं नोंखौ बुंबोगासिनो दं, नों जोंनि सासेल' नायल' जाल' फिसा। नों आंनि आरो नोंमानि मिजिंखौ मोगथाङाव जाफुंहोनांगोन आइ। नंगौ आइ, नोमफायादि सासे समाजाव गिदिरथार फालांगिरि आरो समाजाव हामबायना आयै, आंहा कलेजनि टाइमा अभार जानोसै। नायदो आरो मा बेना खम नंथारा आबा बियो। थौदो ना, आंखौ माबार कलेजाव ड्रप खालामना फैदो। जागोन दे, दिनै हामबायसै। थौदो आइ। बाय। बाय। गबायलै हादोनि साला रिन्दु आफा नोंथ' आरो गोरलै गथ' नंलिया। आं नोंखौ दिनै मोनसे बाथ्रासो बुंनो नागिरदों। मा बि आफा? नोङो देग्लाय जेरैखि जाया बिएखौ पास खालामनानै सरकारि साख्रि एबा फालांगिरि खालामनायनि राहा लामा लानांसिगौ फिसा, ना मा होनो बिमा? औ आफा, माबा मोनसे मावाबा मानोथो ओरैनो थानो। नङा आइ, आं फरायबावगोनसो। आंहा मास्टार डिग्रि लानो गोसो दंबावो। हा नोंहा फरायबावनो गोसो दंबावोब्ला फरायबावनो हाबावगोन आफा। जेसेबां थाखा फैसा नांगौ आं हरगोन आफा। इस आदा रिन्दावनि थाखायबा राङानो बिफां बिलाइफोर बायदि सिरिगारथारोना आयै। उनुवाय दालाय नोमफाया नोंसोरखौलाय अना, माथो खहा जादों नोंस्रालाय? होनब्लाबो बाथाय खोथायानो जोबखाबाय। जोबोर हिंसा जायो नङा होमबा नोंसोर आंखौ? नोंखौ नै दे हामबाय। हा आइ रुनुआ बिलेकग्राउन्ड थांदों होननाया मालाथो फैनो फालाय? बे देवानिया बिदिनोसै, दिनै फैगोन होननाया फैयाखिसै दा। बेखौबा हरनै गाहाम हर थाबाबो जेबो होना। नोंहा जाम्बि नालाय। हामाव सावफोर ओंखाम जानायाव। दे माबार जानानै गाव गावनि खामानियाव आखाइ होलायदो दे, समा रावखौबो नेया। आं नोंखौ बुंखादोंमोन रावनोबो दाखोन्था होननानै। आखल आखुजों दोनखुमानो हायैखौ खुगाजों दोनखुमानानै मा जानो रिन्दाव? मासुम मा जाखो? मा नों आंखौ गाज्रि मोनबाय? गाज्रि मोनजानो गियोब्ला मानोथो बुङा नोंलाय? थांदो थां, सोरबाफोर नुलायगोन, सारमोननो खिन्थाहैगोन। आंहा दिनै क्लास लानो गोसो गैया, बिनिखायनो इउनिफर्मबो गानबोखायाखै आङो। थौदोथ' मासुम, गुबुन दान्द जायगायाव थांदिनि। आं बेवहाय रायज्लायनायखौ संख्रि नाङै ओंख्रि बायदिसो मोनलायलांबाय। थौ, नाथाय बहा? जेरावखि थाङा मानो सिनायनायथ' लोगो मोनखागोन माथो।
मासुम मा देनाय बुंनायसाय नोङो नोंनाव गोसोथोनायनि एम्फौआ माबेसे अरखो मासेल' अरदों बियो ओरैबायदि अरदों बारग'नायनि राहायानो गैया जादों नंगौ नामा बोरो आंबो खाना होनि बायजोआव नङाहाय बोरनाय गोरबोआवसो बेखौ नों बोखारनो हाया दे मानो हाया जानो नोंनि थाखाय आं जेबोखौनो मावनो हागौ दे हायाहाय हाथारनाय नङा नों मानो हाया जानो हाथारगोन हायाहाय बावदा मानोना बे एम्फौआ नोंनो आंनो नों मासुम आंदि मा जाखोथाय गावखौनो गाव हमनोनो हायाखिसै मा जाखो नोंखौ गोसोखाङाब्ला गोसोआनो खंख्ला राव खोनायाब्लानो खोमायानो बेंगा नोंखौ नुवाब्ला मेगनाबो मोजाय नुयो आरो नोंजों रायज्लायनो मोनाब्ला खुगानिफ्राय रावानो ओंखारा नोंगौ रिन्दाव आंबो दि मानो बिब्दि जाखो एखमबा लाजिनोसो ओंखारनाय मोनसै आं बिजाब फरायनायाव माबा नोंनि लाइजामसो फरायसै जेराव नुयो बेवहायनो नोंनि गोदै गोथाव मिनिनाय अरायलाथाव थाफाथाव नोंनि रैदुब महर आइ आबामोन गाबज्रिनायखौ सिन्थाय नोंखौसो गाबज्रिनाय बायदि मोनसै आं जाबाय नों मानो बेबायदि जानांगौ होनबा आंबोथ' बेखौनो मिन्थिनो लुगैयो आंसो सिख्ला मानसि हिसाबै बिब्दि जानो हागौ नोंहालाय मानो नोंनि बे रिजि रिजि लावसें आसिया आंखौ निजोम समाव बिलिर फैयो नोंनि बे गेस्रेम गारांजों रिन्दाव होननाय सोदोबा आंखौ फुजा फैबाय थायो बे रैदुब देहाया आंजों बिसिनायाव उन्दुफा फैयो आंखौ गोसो थोनो नोंखौ सोर थिना नोंनि हायनारि महर आरो रैसुमै गाराङा नोंखौलाय नोंनि अनसुला आरो मददसुला आखला नोंनि अननायजोंनो आं थांनानै थागोन आंबो नोंनि सिबिनायजोंनो नोंखौ अनलांबाय थागोन Duk बिखाया माइ सौवो गोसोआ मानो जायो दुब बिखाया माइ सौवो गोसोआ मानो जायो नोंखौ नुवाब्ला आंनि खाथिया नोंखौ नुवाब्ला आंनि खाथियाव नों फैयाब्ला आंजों लोगोआव दुब बिखाया माइ सौवो गोसोआ मानो जायो दुब बिखाया माइ सौवो गोसोआ मानो जायो हरानो सानानो हर मेगना आंनि मेसेज लाङा
जेब्ला गोसोखाङो नोंखौ आं जेब्ला हास्थायो नोंखौ आं जेब्ला गोसोखाङो नोंखौ आं जेब्ला हास्थायो हाय नों आंनि हुस जिउ आंनि दुख दुख बिखाया माय सौवो दोरफो दोरफो गोसोआ मानो थायो दुख दुख बिखाया माय सौवो दोरफो दोरफो गोसोआ मानो थायो दुखु दाहा थैनाय थांनाय जाय जेखौबो गिया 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 मान सन्मान लाजिनाय गिनाय जाय जेखौबो बुजिया जिया सुबुंनि बेराम बेनो अजा गैयै संसारनि जुआ बेनो नागारहायै सुबुंनि बेराम बेनो अजा गैयै संसारनि जुआ बेनो नागारहायै हाय मोजां मोना हुस गोसो थोनाय दुख दुख बिखाया माय सौवो दोरफो दोरफो गोसोआ मानो जायो दुख दुख बिखाया माय सौवो दोरफो दोरफो गोसोआ मानो जायो नोंखौ नुवाब्ला आंनि खाथिया नों फैयाब्ला जों लोगोआव नोंखौ नुवाब्ला आंनि खाथिया नों फैयाब्ला आंजों लोगोआव दुख दुख बिखाया माय सौवो दोरफो दोरफो गोसोआ मानो जायो दुख दुख बिखाया माय सौवो दोरफो दोरफो गोसोआ मानो जायो माय सौवो मानो जायो माय सौवो जिरिना जिरिना मा नों रिन्दावखौ लानानै दानाय मिजिङा फैमाल जासिगोन मा रिन्दावा मासुमखौ लानानै बाइकजों थांबाय थौ बिदिब्ला बिसोर दा मोननो खिन्थाहैनि बिसोर दा रिन्दाव आरो मासुमनि आखला बांद्रायबाय दासो बाइकजों मा नोंगौ आदा बिसोरखौ हमनांसिगौ औ रिन्दाव बै रिन्दाव दिनैसो मोनदों आं बै समनि खिथिरखौ दिनै होखारगोन आं बे कलेजाव फैनानै कलेजनि बारहावाखौ गुबुंले खालामदों बियो थौ बेखौ फल' खालाम थौ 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 बयबो थौ Come on, follow me! रिन्दाव हाय माबि थौना प्लिज आं थाङा थौना प्लिज आं थाङा होनदों आंहा सम गैया नोंनो थगायो नोंबो थगायग्रासो आं थगायग्रा मानो नङा नोंलाय नोंखायनो खोब सैथो